खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। जोंनि बर' बिजोंनि थासारिया जोबोद दुखुनांथाव। बर' बिजोंनि थासारिया थैलांनायनि लामायावसै। मानो जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोरा सिरि? बर' हारिनि जेंनाखौ नुवाब्ला राजखान्थिनि थाखाय दैदेनगिरि जानानै मा मुलाम्फा? गेदेर सोंलु खालामदों बर' आरो रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बासुगाव ओस एस स्कुलनि फरायसालियाव फोरोंगिरिनि जेंना सोमजिदों। सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैयैयाव फरायसाफोरा खुद्रिखांनाय दिन्थिफुंदों। दानि बिटिआर सोरखारा जोबस्रांनायनि लामायाव नामा? सा 10-12सो फरिसदा बिपिएफआव हाबनो हागौ। गोजोननाय गैयै फरिसदा एबा एमएलए फोरा लुबैदों हाग्रामा महिलारिखौ। एमएलए दुर्गा दास बर' बिथांनि खौरांगिरिफोरनि सिगाङाव गिदिर बाथ्रा बुंनाय बर'नि राजखान्थि बारहुंखा गुन फारसे जिम्मायाव बिजेपिनि सोरखारा बोसोरसे जागोन। बिपिएफनि एमएलएआबो मोनगोन नामा मन्त्रि? बिनि सायाव बिथाङा बुंदों दि मन्त्रिनि बिबान होयोब्ला मोजां मोनगोन होनना, नाथाय होआब्लाबो गाज्रि मोना। आगोलाव गिबि मन्थ्रिया होगोननि इंगित होदोंमोन होनना फोरमायो। प्रमद बर'आ सोरखार सालायनो हायाखै। हाग्रामा महिलारिया बिटिसिआव जौगानायनि गोबां खामानि मावबाय। हाग्रामानि खामानि मावनायसिम प्रमद बर'ल' नङा, सोरबा गुबुना गाहाय जामोनब्लाबो मोनहैनो हानाय नङा। गुबुन फारसे एमएलए रबिराम नार्जारी बिथाङाबो बुंदों, दानि सोरखारनि सायाव बिटिआरनि थागिरिफ्रा दायो लैथोमायाव सालायग्रा गैयै नावाव गाखोदों होनना साननो गोनां जादों बुङो। बेखौ बारनो लामा नागिरनानै मोनाखै, बिनि थाखायनो बिपिएफ सोरखारनिफ्राय मदद बिदों होनना फोरमायो। मख'जाथावदि मैया उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजखान्थि दोलोनि बिबान सोलायनाय हाबाफारिया जानानै थाङो। दानिया फैदो गुबै रादाबाव। रायजोनि बेखारफोरनि थाखाय मोजां खौरां लाबोदों आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फैगौ 14 मेआव रायजो सोरखारा होगोन 23,000 साख्रिनि थिसनलाइ। सावस्रि, सोलोंथाइ आरो नखर बिफानाव होगोन बे साख्रिफोरखौ। बिथाङा गावनो बेखौ फोसावनानै होदों। आगोलावनो सोरखार दानायनि सिगांनो 1 लाखनो साख्रि होगोन होनना फोसावनानै होदोंमोन। बिनि मोनसे बाहागो हिसाबै 23,000नो होग्रोगोन। मख'जाथावदि बिजेपि सोरखारा फैगौ 10 मेआव बोसोरसे जागोन। रायजो सोरखारा बोसोरसेनि गेजेरावनो 1 लाखनो होगोन होनना बुंदोंमोन। बेखौ खालामनो हाजोबासैब्लाबो खालामनो नाजानायखौ नुनो मोन्दों। गोबां सुबुंफोरानो साख्रि आनजाद होनायनि उनाव नेगासिनोमोन फिथाइखौ मोननो थाखाय। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आखाइयाव सावगारि लाना गाबै गाबै लामा दङ 10 बोसोरनिफ्रायनो गावनि आंगो फिसालाखौ। चिरां जिल्ला सा अगनि थागिबि रुंसारि जयचन्द्र, बिनिनो अनजालि बिसि प्रमिला ब्रह्मनि असे फिसाज्ला आरो रनिमा ब्रह्मनि अनजालु फिसाय जलि चन्द्र ब्रह्मआ थांनाय 2012 मायथाइ एबा 10 बोसोरनिफ्रायनो गोमाना दङ। जलिनि असे बिमानि खोन्थानाय बादिब्ला जलि चन्द्र ब्रह्मआ गावनि आंगो अनजालि बिसि ब्रा नार्सनियाव खोला भारतनि बेंगालर रायजोआव रां खामायनो थांदोंमोन, नाथाय दुखुनांथाव बेंगालर सहैखांनायनि दानसेनि उनावनो मानिबा जाहोनाव न' फारसे गिदिंबोफिननो रेल एबा ट्रेनाव गाखोबाय होनना जानबुंनि गेजेरजों न'आव खोन्थाहरो। बिनिफ्राय जलिनि जेबो खौरां गैया। दासिम 10 बोसोरनि बारलांबाय होनना मिथिना मोन्दों। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।